गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर। जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरोना। नोंथांमोना मिथिनो मोनखादों टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। बिदिब्ला नोंथांमोननो आङो दिनैहाय एसे दिन्थिलांनो लालायबाय आरोना। आङो दिनैहाय जेबो मोनसे बेबायदि पलिटिक्सनि सायाव बा राजखान्थिनि सायाव बा बायदिसिना बेबायदि आङो माने रां हाबनाय बेबायदि आपडेट्स आङो दिनैहाय लानानै फैयाखै। जास्ट आङो दिनैहाय ब्लग लानानै फैनाय जादों। दाखालि बावै आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन। बे भिडिअआनो जाहैबाय कक'आ आबाद। कक'आ आबादनि सायावहाय आङो मोनसे बेबायदिनो भिडिअ खालामनानै हगारदोंमोन। आङो बेवहाय कक'आ फिथाइ दिन्थिदोंमोन आरोना। खायफा बेबायदिनो आंनावहाय कमेन्ट्स फैदों, आङो मोननो हादों। आङो बुजिनो मोनदों बेनिफ्राय गोबांफ्रानो निस्सय बेबायदि मार्केट बायदिसिना माबा माबि मोनाखैबो जानो हागौना। नाथाय जोङो मिथिनो मोनो कक'आ आबादावबो मार्केटआ दङ। जोङो बेखौहाय प्रसेसिं खालामनो गोनां जायो फिथाइखौहाय। बिनिफ्राय बेगरखौ बेबायदिनो ड्राइ खालामोना। जोङो बयबो मिथिनो मोनखायो। मार्केट दङ, मार्केट गैयालासेनो मानसिफोरा बेबायदि गायाखै, मार्केट दङ। नोंथांमोननो आङो उनावहाय माब्लाबा बेबायदिनो कक'आनिबो भिडिअ लानानै फैगोन। आरो दिनैहाय आङो एसे नोंथांमोननो दिन्थिनो लागोन। आङो गोदान मोनसे आबाद लानानै फैलायबाय। नैबे समावहाय आङो दिन्थिनि आरो आगे पिछे नोंथांमोननो आङो बेखौहाय दिन्थिबोदोंमोन। बेयो जाहैबाय माइ। जोङो बेबायदिनो माइ आबाद मावनानैबो जोङो आर्निं खालामनो हायो। खालि कक'आ, खालि बेबायदिनो चक्लेट बायदिसिना बेजोंल' नङा। जोङो माइ गायनानैबो आर्निं खालामनो हायो आरोना। ओरैनो मानो थानो, हाफोर दङब्ला जोङो गायनो हायो। आरो ओरैनो मानो दोननो ना हाखौहाय। नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांनि, नायलांबाय थादो माइआ माबायदि जादों ना। नोंथांमोननो आङो एसे दिन्थिनो लाबाय। नै माइआ माबायदि जादों नायलांदो। जा बरिया नै देमग्लायलायनाय आरोना। बेफोर गासैबो माइआनो गोजानै बेबायदि मोनग्लांबाय, माने मोनबायानो होनना बुङोब्लाबो भुल गैया। नै बेबायदि माइ। आरो नोंथांमोना नैबिथिंबो नायबावदो, नै माइआ माबायदि जादोंना। बिराद बरिया। जोङो माइ गायनानैबो माने आर्निं खालामनो हायो। दा मोनबाय, खिन्थु बोथोरा दैज्लांनि सिजेन, थेवबाबो माइआ मोनबाय। माने बरा माइ नालाय बियो मागो दमासिनि समावनो गायनायमोन आरो बे माइआ ना। दा बेबायदि माने हाजानो जासै। नै गोबां बेबायदिनो गुवार ओरैजाय सिगांथिंबो दङ। बेबायदि दंलाजोबो आरोना। नैबिथिंबो दङ, नै सिगांथिं बरिया। बे माइआ नै फुरा मोनजोब्बाय आरोना। बरियानो दा हानो जानोसै मेचिनजों। आजिखालिथ' सिस्टेमा सोलायजोबखाबाय, जुगाबो मेचिन फैबाय नङा होमबा। मेचिनजों हादो आरो डाइरेक्ट साप्लाय खालामहरदो आरो। खमैबाबो नोङो 600-700 बेबायदिखौथ' नोङो मोनखायो मथा मथि महनसेयाव ना। बेबायदि जोङो हाफोर दङब्ला गायनो हायो। उत्पादना माबायदि जादों नाय नोङो। बेवहाय बेसेबांसो दं गुरि, नोङो सानबा नोङो बेवहाय मिथिनो मोनो। खमबाबो बेयाव 300नि सिङाव गैया, 250-300नि सिङाव गैया बेवहाय माइआ। अब्ला नोङो मिथिनो मोनो बेबायदि माइयाहाय अनुमान खालामोब्लाबो 20 मननि सायाव थायो पार बिगा। नायदो नोङो अब्ला ना। जिमान खरसा खालामोब्लाबो बेबायदि नेटफोर लागायोब्लाबो जोङो खामायनो हायो आरोना। गोसो जायोब्ला ओरैनो थास्लायस्लाय नङा होनबा। नोंथांमोननो आङो एसे दिन्थिबाय। माइआ बिराद बरिया जादों नै बेबायदि आरोना। बिदिब्ला रायजोफोर, आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै। नोंथांमोननो दिनैहाय आङो बे एसे माइखौनो दिन्थिबाय। कमेन्ट्स खालामहरदो नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ, आरो मोजां जादोंना गाज्रि जादों। दा जुदि आङो पलिटिक्सनि सायाव बा राजखान्थिनि सायाव भिडिअ बानायोब्ला गोबां रोखोमनि कमेन्ट्सफोरा फैगोन। नाथाय नैबे भिडिअआव कमेन्ट्सआ फैगोन ना फैया आङो बेखौहाय मिथिला आरोना। मोजां मोनदोंब्ला एसे लाइक आरो शेयार खालामनानै कमेन्ट्स मोनसे होनानै गालाङोब्लानो जाबाय रायजोफोर। गोलाव खालामला, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।